Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआ मा आरो बेखौ जों बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय हमथा हाला। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हमथा हाला आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा बिबी एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे इउटुब चेनेला गोदानसो दै लोगोफोर, नोंथांमोना थाब थांनानैहाय साबस्क्राइब खालामना हैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो थाबैनो नुयो। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हमथा हाला आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअआवहाय जोङो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे बिबे नार्जारी बिथांमोनखौ। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफिखौ खालामदों लिंगशार बासुमतारी बिथां आरो बेनिनो मेथाइखौ रोजाबदों इलिशा बर' बिथां। आरो बे हमथा हाला आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हमथा हाला आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ आन्दे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना सोर बे हमथा हाला आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। आसा खालामो बिबी एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेला बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो जाय दासिमबो बिबी एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाखादो लोगोफोर जाहाथे बिथाङा भिडिअखौ रिलिज खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो आरोना। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।